बिफा मैदेरा बोसोरसेनि उनाव मा जायो? हेलौ हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर आङो आंनि गामिनि लोगो सनिया मोनहानाव दंफैयो। बिथाङा आंखौहाय लेंहरगासिनो आरो बिराद खुथार जोंहानाव फै होननानै। बेबो लेंहरनाया मा रिल्स खालामनोसो लेंहरनाय, ना बेदर जानो आलासि जानो नङा, रिल्स खालामनोसो लेंहरदों। ओमफ्राय दा आङो बिनिखायनो दख'ना गाननानै फैबाय, सना फिसा गाननानै फैलायबाय। फोथा गोबावथार जाबायमोन फुनिया, फोथाबो फुनबाय, आइलाइनार फुनबाय, आइब्र' फुनबाय, ओमफ्राय लिपस्टिक फुनबाय आरो। ओमफ्राय मेकआप गैया, मेकआप फुनासै आङो। ओमफ्राय दा नोंथांमोना जोंनि रिल्सआ माबायदि जायो बेखौनो नायलांबाय थाबानो जाबाय। अके, एसे गोबावनि उनाव लोगो मोनदों आरो सनियाखौ। बेयो दा देलायखांबा आङो खोन्थागोन। बिथाङा दा देलायगासिनो। देलायखांबाय। हेलौ सनिया, दिनैसो नुदों गावदांखौ, सोरनिबा बिसिखौ। मैनू पैसा नहीं चाहिदा, मैनू प्यार चाहिदा, माही सोना तू सोना दिलदार चाहिदा। Balenciaga, Gucci, Fendi, Prada, Balenciaga. Sinlaga nilai boroga miserse, bobi zaharni predau maina pidengami gezer, rumbang ni khanaya. Semenantau nani mohora, rombang nani khanaya. Semenantau nani hainaya. Ayo nang. बोथोरा बिराद गरम। नोंथांमोना आं खोन्थानो नागिरदों जोंहानि स्पेसियेल गेस्ट, स्पेसियेल आलासि। बिथाङा एसेबां जोंहानाव फैयोब्लाबो बिदि आलासि जानाय ओमफ्राय बारा ओंखाम जालायनाय बेबायदि जाया आरो। ओमफ्राय दिनैयो बियो बिराद गोसो जानानै जोंहानाव आलासि जानो फैदों, हर थालांनो फैदों आरो। ओमफ्राय बे आलासिखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। नै दा आलासि बिथांनो आङो साहा फुदुंगासिनो, गाइखेरनि साहा। नै बियो ओंखाम, आंबो खाथ'ला, गोदौहां जाबाय माने बियो। नै गोदौबाय। नै साया बेसे गोथाव नुदों नै, ओमफ्राय आयै गोमो नुखादों। आइनै साहाखौ जि गोथाव नुदों। गाइखेर बुरजा होबाय नालाय। नै बिथाङानो जोंहानि स्पेसियेल गेस्टआ। बिथाङा खर'आव एसे टेनसन जानानै जोंहानाव फैदों आरोना। जोंहानावहाय हर थाफैदों, आंजों एसे शेयार खालामफैदों आरो गावनि टेनसनफोरखौहाय। बे टेनसना जाबाय प्रेम काहानि। होमबा जों एसे मस्ती खालामबाय जोंहानाव, बियो एसे मिनि खुसि थाबाय आरो, नङाबा एसे सेड जाबाय थादोंमोन मानसिया। ओमफ्राय जोङो आइजों जयै थानानै जोङो बिदिनो बायदिसिना कुइसन सोंलायबाय थाबाय आरो। गोदोनि बे फंसे सोदोबजों फिन होनाय बेफोरखौहाय जोङो रायलायबाय थाबाय आरो। दसे मिनि गाग्लाबबाय, बेजोंनो टाइम पास खालामबाय। बे सनिया लोगोआ मोनसे डायलग होदोंमोन आरो ना गाव, ओमफ्राय बे डायलगखौ आं भिडिअ लास्लाबनो हायाखै। ओमफ्राय मा होदोंमोन नाय खोनासं। आंना दिनै लोगोआ ब्रेकआप जादोंनो। मा जाखो? रानो थांथाव गस्ला गानिया। इदि डायलगखौ खोनायाखै नामा नोङो? खोनादोंब्रा। सनियामोन, आंना दिनै ब्रेकआप जाबाय। बे समावनो लोगोआ सबायजों दाउजों संनानै होबाय। दुखुआनो जायासैनो। दानिया जोङो मा सोंनो गोसो सोंदो आइया।
बिलाइ गांसे बिफां फांसे मा बिलाइ बिलाइ गांसे बिफां फांसे की बुस्थु दे बिलाइ मा बिलाइ गांसे बिलाइबो गांसे बिफांबो फांसे बिलाइ गांसे बिफां फांसे र इस दे मा दे बयनोबो थाखायो बियो बयनावबो थाखायोनो बयनिबो न'खराव थाखायो बे बुस्थुआ फैसा खदाल आइसो खदाल आरैल' ओमफ्राय बै बिलाइ बायदि जाया नामा गांसे गुवारनो सनियानि खावलायखौ आंनो एसे हरदो एम्फौ हाबदों गन्थङाव नालाय गन्थङाव एम्फौ हाबजादों इसोर गुंग्राय गबाय तात गुंग्राय गवाखै दे माबा सोंदो माबा सोंदो माखौ रोंगौ नोंसोरो र' बेरे फुंजों खिबु फेथें खानाङो मा बिलाय दैहु बा बेखौबो हाफ्ला थिदो आं सिगां खिसानायखाय आं हायामोन नों हायामोन ओमफ्राय दे जानो र' फन फैलायबाय दे नों सोंदो आंहा सोंनांगौ ओमफ्राय माबा मा होनो राजानि बिसिना राजा उन्दुनो हाया राजानि बिसिना राजा उन्दुनो हाया राजानि बिसिना राजायानो उन्दुनो हाया राजानि बिसिना राजायानो उन्दुनो हाया मा बुस्थु बेलाय गोदो दंमोन दाना गैला बेरे बासा नङा राजानि बिसिना राजायानो उन्दुनो हायानो हा राजानि बिसिना राजायानो उन्दुनो हाया माबा खोनाखै सोंथारो दैखर मारै जाखोयो बोरै जाखो मानो जाया बालथिङा राजा नामा बे मा सोंजोबखाबाय दा ओमफ्राय बेयावथ' उन्दुनो हायाना रावबो थब्ल' गलांगोन दैखराव आयौ बोरै मानो जाया लजिकआ बोरै लेदारा बे बालथिङा राजा जाबाय ओमफ्राय बै दैखरा बिसिना जाबाय ओमफ्राय थल' गलांबाय दा इयाव उन्दुनो हाला नालाय बालथिङा दालाय सिङाव थाङा उन्दुनो हालाना इयो सायाव थालाना ओमफ्राय नै माबा मा उन्दैयाव बिराद गांफब जुफब थायो बे मानसिया मिथिखाबाय इयो औवा मेवाइ नङा औवासो दा औवा मेवाइ जायखिया औवायानो आरो बेखौ आं मिथिगौ होननानै मिथिखागौ बेखौ दे ओमफ्राय मानसिया बिराद फिसा ओरैबायदि आलि खोलांनो हागौ इयो माइलाय माबा जेंग्रा नोमा खानस्रि नङा बिराद फिसा मानसिया बिराद आलि खोलांनो हागौ इयो मा मानसिया फिसाथार मानसिखा बियो जायखिया मानसि रुजुबाय आरो बे बुस्थुआ मानसि जाबाय आरो बियो बिराद आलि खोलांनो हायो माबालै मोस्रोम बुस्थु नङा माथो बोरैबा उरि उरिबो नङा मारे बोरैबा बोलो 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 खारो बोलो बोलोबो खारा इयो माथो खारो बेनाव आथिंबो गैया आखाइबो गैया बैसो आलि खोयोमोन दा माया ससमाया ससमाया नङा बिजि बे जिबो आलि बायदि जालाङा आइसो बोरैबा सानथावैसोना बिजि माने मानसि बिराद फिसा ओमफ्राय बिराद गिदिर आलि खोलाङो बियो बिराद गिदिर आलि खोलाङो ओमफ्राय बोरै सोंदों राजानि थांखुथिमि राजानि खेवनो हाया मा बिलाय ओइयो बेरे बासा दाउदै राजानि थिमि राजानि थाखुथिमि राजानि खेवनो हाया बोरै जाखो बियो बोरै जाखो दाउदैखौ सहसै नों माबानाय देख्रुबाबा खेवनो हाया ना इखौ दाउदैखौ राजानि दर राजा दामनो हाया मा दे बेरे बासा ओमफ्राय बोरैथो दाउदै माबा थांखुथिमियाबो दाउदैबा जाहैखो नोंनालाय ने मा राजाया दल दामनो हाया बेरे फुंजों दाउखि सोलायो माइलाय हासिब बिदा फंबाय साब्रै बिबारा बानसेल' माइलाय बिदा फंबाय साब्रै बिबाना बानसेल' माबा सालखुन्था नामा आंहा जेबो रोङा ओमफ्राय जेबो रोङानो
आं खथ' माबा बिरोंबावगौमोन बावजोब्बायसो ओमफ्राय बावजोब्बायलै बिदिखौ रायलायथारलाना जोङो सिगां बिराद बुरजा बुरजा नोंनो सोंनोसै आङो नोंनावबो सोंगोन मोनसे बाक्सु बे बाक्सुआवहाय एन्सारखौ ओमफ्राय मिथिबाथाय सानैबो सिरि था मिथिबायबा मिथिबाय होन मोनसे बाक्सु बे मोनसे बाक्सुआव मोनथाम बुस्थु दोनगोन बे मोनथाम बुस्थुआबो ओमफ्राय बेलेक बेलेक कालारनि फार्स्टआवहाय बेयावहाय सोथ'यो बेलेक बेलेक कालारनिमोन बाक्सु सोथ'यैयाव ओमफ्राय सोखांनानै मोनसेल' कालारनि जाबाय मा बुस्थु बेलाय आं मिथिबाय नोंलाय गय जानायखौ होनदों गय नैबे जोंनि खुगाया बाक्सु जाबाय जों गय सुगोन गय फाथै सुनै बेलेक बेलेक कालारमोन बे सोथ'यै समाव सुखांनानै मोनसेल' कालार जाबाय आं सानख'नोनो हाया माने जोङो सिगां मिथिखानाय नालाय ओरैनो सानना मिथिखानाय आदा खावसोम दैयाव बारसोम माइलाय आदा खावसोम दैयाव बारसोम माइलाय दैहु नङा हो दैहु नङा जे माथो आदा खावसोम दैयाव बारसोम मा बेलाय आदा खावसोम दैयाव बारसोम मिथिया सेनसो मारै सेन बोरै जाखो बेलाय सेनालाय दैयाव माबा साहैबा दैयाव बारसोमनाय जाया जेयावबो जायो जे नङा ओमफ्राय दङरे बावजोब्बाय बुरैनायखायनो गैला गोसोआव थाला माबा माबि दंबावोमोन जाबा जानानै खिनो रोङा मा बेलाय जों लागाया नामा जाबा जानानै खिनो रोङानो हाया हायो दे बुंदो नोङो गारनो नङा होमबा बेयावनो थुम थाबाय सानैनो अमा दानगासिनो सासे मानसिया अमा दानगासिनो ओमफ्राय गथ' दंफायो आरोना ओमफ्राय अमा बायनो फैग्रा होनना सोंसिगोन आरो ओमफ्राय बै अमा दानग्राना गथ' दङ गथ' दङ ओमफ्राय जों खोन्थानो रोंलायलांला ओमफ्राय फै दानथ' दाना दे होनदो होमबासो कुइसनखौ मिथिगोन ना ओमफ्राय अमा बायनो फैग्राया सोंसिगोन आरो जेनेबा नोंनि मा जायो होननानै ओमफ्राय खोन्थासिगोन बे अमा दानग्राया बियो आंनि फिसाला जायो होननानैहाय ओमफ्राय गथ'आ होनसिगोन बियो आंनि आइ नङा होननानैहाय ओमफ्राय जे सानैजों मा सोमोन्दो जालायगोन बे बिमा नंखायाना बेलाय बायनो फैग्रायालाय अमा दानग्राखौ आं बिफा सानदोंब्रा ओमफ्राय नङा कुइसनखौ एसे माबाला जेनेबा बिसोर सानैजों सोमोन्दो जाखालायो जेनेबा गथ'जों बे अमा दानग्राजों सोमोन्दो जाखालायो ओमफ्राय बे अमा बायनो फैग्रायासो सोंसिगोन जेनेबा नोंनि मा जायो बियो होननानै गथ'खौ सोंसिगोन बे अमा दानग्रानाव ओमफ्राय माबाया बियो अमा दानग्राया खोन्थासिगोन आरो बियो आंनि फिसाला जायो होननानै ओमफ्राय माबाया गथ'आ होनसिगोन बियो आंनि आइ नङा होननानैहाय मा सोमोन्दो जालायगोन बिमादै नंगौ नङा नङा आइया मा जायो होनबालाय बिफा ये आइ नङासो होनखादोंना जों स्कुलावहाय बेखौ मास्टारासो सोंदोंमोन जुमाय लोंग्राखौ मा होनो बथल मास्टार बथल मास्टार जुमाय लोंग्राखौ बथल मास्टार होनो ओरैनोसो होनदों मैदेरा बोसोरसेनि उनाव मा जायो फिसा होयो फिसा जोनोम होयो मैदेरा बोसोरसेनि उनाव देरो मैदेरा 10 बोसोरनि उनाव मा जायो मैदेरा मा जायो 10 बोसोरनि उनाव मैदेरा हाथाय ओंखारो सुन्दाय ओंखारो दे बिदिब्ला जों ओंखाम जाग्रोनोसै